Ngược lại. Bơ, Scammer. Bơ thằng ơi. Bơ xem. Oरैहाय दाउला बेरहा दाउला खासि दंजोबो दाउला खासि नामा नोंलाय ना बेरहा नोंसो बायनाय दाउला जोब नायनो हागोन दाउला बेरहा दाउला खासि आथिं दोंसे बायनाय दाउला जोब एरायोल' खारोल' खारोल' दाउला खासिया गांलाब थाबाय नै ओ भाई मारो मुझे मारो जालागासिनो नै होग्लाय Up. बे फाग्ला बिदिजों जायो मानिबो गांलाब थाबाय माब्रैल'सै जोंना दाउलाया दाउला बेरहा गोजा संख्रेबथार संख्रेबनानै अभी मजा आएगा भाई मारो मुझे मारो मानैल'सै जोंना दाउलाया मानैल'सै आयौ खेबनो नागिरनाया थाथ'मोना खारोल' Overlord नैबे फार्स्ट थांबाय नैबे सेकेन्ड दाउला खासि गोजा बेराफोरजों हाबारा खासिया दाउला खासिफ्रा सौदार जाजोब्बाय